दिनै खुनु नान ट्राइबेल सार्टिफिकेट मोना आरो दुलाराय बर' फरायसाफ्रा जिहेथु ट्राइबेल संघजों दंगासिनो दं। जों दिनै क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों जोङो Registrar General of India, National Commission for SC ST आरो आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेद डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो मोनसे कपि बिनिनो जों Union Minister of Home Amit Shah दा बिथांनोबो जोङो मेम'रेन्डाम हरनाय जाबाय। आरो जों मेम'रेन्डाम हरनाया जों दानि बे 6 जनगस्थिनो ST होनायनि जायनाखि लाहार फाहार खालामदों बेखौ जों टटेलि अप'ज खालामदों आरो टटेलि जों बेखौनो रेजेक्ट खालामदों। आरो लोगोसे बे जे जायनाखि ग्रुप अफ मिनिस्टार दादों आसाम सरकारा बे इलिगेल आनकनस्टिटिउसनेल आरो बे माने जायनाखि प्रसेस खालामदों आसाम सरकारा 6 जनगस्थिनो ST होनायनि ग्रुप मिनिस्टारनि गेजेरजों बेबायदि खालामनायनि बिस्रा खुनु आयेनाव मोनथाय गैया, संबिधानिक नङा, बियो संबिधाना बिदि थिनाखै। बेखायनो जों बेफोर गासिबो अप'ज खालामनानै जों दिनै मेम'रेन्डाम हरनाय जाबाय। अदेबानि जों मेम'रेन्डामखौ आगोलनिफ्राय जों होबाय थादों। नै दाखालि 2 थारिखआवबो जोङो बे गासिखौबो जोङो मेल खालामना हरदों जोङो RGI-नोबो ओमफ्राय NCST-नो ओमफ्राय चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा जों हरदों मेल खालामनानै। आरो जों दिनै बेखौनो आरोबाव गोदानै आरोबाव मेम'रेन्डाम आरोबाव जों आखारै हार्ड कपि जों हरनाय जाबाय। दा 6 जनगस्थिनो ST होनो नाङा बे बाथ्राया ओरैनो आसाम सरकारनि बे राजनिथि जायनाखि गेलेनाय बेखौ जों बादा होनाय खालामनाय जादों। 6 जनगस्थिखौ ST होनो हाया, आयेनाव बेबायदि गैया। आरो 6 जनगस्थिनो ST होनायनि जे आसाम गभर्नमेन्टआ बानायनाय ग्रुप अफ मिनिस्टार बेहा बिदि खुनु माने लकास स्टेन्दि गैया, बिस्रा बे रोखोम सांबिधानिक पावार गैया, बिसोरना आनअथराइज बियो। दा सोरखौ ST होनांगौ होनाङा बे मोनसे गभर्नमेन्टनि आखायाव गैया। ST होनाय होयैनि गासिबो बाथ्रायानो माबानि सायावसो RGI-नि सायाव थायो, ओमफ्राय लोगोसे NCST-नि सायाव थायो। RGI-आसो माने अथ'रिटेटिभ माने पावारा RGI-हा, बिसोरसो एथन'ग्राफिक जायनाखि स्टाडि एनालाइसिस बिसोरसो दङ, सोरनो ST होनांगौ सोरनो ST होनाङा RGI-आ खालामो। बेखायनो आसाम गभर्नमेन्टनि जायनाखि रिकमेन्डेसन बे खुनु खामानिबो होआ, जिखि माने रिकमेन्डेसन खालामना हरा मानो बे खामानि जाया। सोर NOC हरदों हौवा बिजोंबो खोथा गैया, बेजों खुनु खामानि जाया। माथ्र आसाम गभर्नमेन्टआ माने जोंनि गेजेराव डिभिजन लाबोनानै जोंनि गेजेराव नांलाय खमलाय खालामनायनि मोनसे सक्रान्त खालामदों। भट बेंकनि थाखाय माने बे 6 जनगस्थिखौ बेबहार खालामदों आरो जोंनि गेजेराव नांलाय खमलाय खालामदों। दा बेबायदि जायनाखि NOC हरनाय सिस्टेम प्रभिजन प्रसेस बे माने प्रसेसफ्रा आगोलनिफ्राय जाबोदों, कंग्रेसनि समावबो जादों। गासै माने 8 बार बे 6 जनगस्थिया रिजेक्ट जाखांबाय, RGI-आ बेखौ केन्सेल खालामदों। दा गथिखे बे जेखौ जाया बे जिनिसखौ आसाम सरकारा खालामनानै जोंनि गेजेराव खेलि मेलि लाबोनाय जादों। दा जोङो ओंखायनो बे डिटेल्स गासिबो जिनिसखौनो बेयाव एलु एला माबोरै जानो हायो माबोरै जानो हाया गासिबो मेम'रेन्डामाव जों लिरजोबनाय जादों। आरो हेमन्त बिश्व शर्माखौ जों रोखा रोखा बे मेम'रेन्डामनि गेजेरजों बुंनाय जाबाय, जाहाथे जोंनि गेजेराव बे रोखोम ग्रुपिजम खालामा, दावराव दावसि खालामा, सोरनोबा खोथा होनानै सोरनोबा पलिटिकेल इन्टारेस्टआव सोरनोबा माने माबा होनानै एसुरेन्स होनानै जाहाथे जोंनि गेजेराव नांलाय खमलाय गुलाय गुजाय खालामा, जों बाथ्राखौ बुंनाय जाबाय। आरो बेफोरबायदि जुदि खालामोब्ला 6 जनगस्थिनो ST होनायनि जुदि लाहार फाहार खालामबाय थायोब्ला जोङो जोंनि आलादा बड'लेण्ड रायजो बिनाय बेखौ जों जाहा माने दाबिफिननांगोन। जोङो बड'लेण्ड रायजोखौ गारथाराखै। 2003आव जायनाखि माने BTC जों मोन्दोंमोन, बे BTC मोननायनि गेजेरजों जोंनो लेन्ड राइट, पलिटिकेल राइट्स, जोंनो ससिय' कालचारेल जोंनो प्रटेकसननि बेबस्था आरो जोंनि गासिबो प्रटेकसननि बेबस्था खालामना होनायखाय बर'फ्रा 6 शेड्युल BTC-खौ लानो हादों। आरो दिनै जुदि जोंनि गेजेराव बिदि गुलाय गुजाय खालामबाय थायोब्ला 6 जनगस्थिखौ ST होनानै जुदि जोंखौ माने जोंनि मोनथायखौ सेस खालामनो नागिरोब्ला जों रावबो बर'फ्रा दलाय थानो नाङा, जों आलादा रायजोखौ बिफिननांगोन। बेखायनो जों बे बाथ्राखौ दिनै जों आलादा रायजो माने बिफिननो थाखाय जों बुंनाय जादों। 6 जनगस्थिनि जुदि ST होयोब्ला। जोंनो आलादा बड'लेण्ड रायजोखौ जोंनो होनांगौ, बे बाथ्राखौ बुंनाय जादों। आरो लोगोसे जों बेनि थाखाय आलादा रायजो बिनि थाखाय आलादा जेसेबां रायजोफोर दङ बर' फिसाफोर, जों बेखौ माने खावलायदों। आरो जों बेखौनो लानानै पेपारावबो जों होदोङो, पेपारावबो जों मैयाबो पेपाराव ओंखारलांबाय, गिदिर गिदिर माबाजों ओंखारदों सेन्टिनेलाव headline BSM demands Bodoland state before ST status for 6 communities, जों बेखौ होनाय जाबाय। दा बेखायनो जोंनि स्टेन्डआ गोरा। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्सआ जाथिनि अलखद समायाव जेब्लाबो बाथ्रा बुंबोदों, खुनुदिन जों सिरि थाबोआखै। जेब्लानो जाथिया अलखद जादों जों बे समाव जोङो गाबथाबोदों, बुंबोदों, जुजिसोमबोदों। बेखायनो रायजो राजाखौ जों खावलायो, रायजोफोरखौ जे जोङो जा बुंगोन जों सैथोखौ बुंगोन, जों जा मावगोन सैथोखौ मावगोन। आरो रायजोफोर, बे 6 जनगस्थिया खुनुदिन ST जाया, जानायनि खुनु क्राइटेरिया बिस्रा गैया, क्राइटेरिया मिलाया बिस्रा, दा गथे जाया बिसोर ST। दा बेखौनो जर जुलुम माने आसाम गभर्नमेन्टआ थुसन थुब्र' खालामनानै जोंनि गेजेराव गुलाय गुजाय खालामबायदों। खिन्थु जायनाखि आरजायनि जायनाखि नियम ST खालामनायनि, ओमफ्राय जोंनो लकेल कमिटिया जायनाखि सिस्टेम खालामना होदों, मोनबा क्राइटेरिया खालामना होदों, बे मोनबा क्राइटेरिया खुनु फुलफिल जाया बे 6 जनगस्थिया, बिसोर ST जानो हाया। बेखायनो रायजोफोरखौ जों बुङो, रायजोफोर बिसोर ST जाया, क्राइटेरिया बिसोर मिलाया, बाथ्राया बे। आरो मोनसे बाथ्राखौ जों दिनै रिकुवेस्ट खालामदों जोंनि ट्राइबेल संघखौ आरोखि, अल आसाम ट्राइबेल संघखौ रिकुवेस्ट खालामदों जाहाथे बिथांमोना ट्राइबेल सार्टिफिकेट होनायाव जाहाथे माने ट्राइबेल नङि मानसिफोरनो जाहाथे सार्टिफिकेट होआ। दा बेनि थाखाय जों गोबां माने खस्थ' मोननांबाय, बर' जाथिया गोबां थगायजाबाय, गुबुनफ्रा जोंनि साख्रि बाख्रि सेनानै लाबाय, जोंनि माने गोबां माने सुबिदाफोर दङ, गेस एजेन्सिफोर जेनेबा पेट्रल पाम्पनि लाइसेन्सफोर दङ, बेफोराव जों सेजाबाय, ट्राइबेलफ्रा नान ट्राइबेलफ्रा मोनबाय। बेखायनो सार्टिफिकेट इसु खालामनायाव जाहाथे ट्राइबेल संघआ केयारफुल जायो, नङै मानसिफोर जाहाथे सार्टिफिकेट इसु खालामा। दिनै जों सिक्खा मोनबाय जों गोबांनो, दिनै जोंहा 10 बोसोर ट्राइबेल रिजार्भ समस्थियाव सासे MP नब' सरनाया सेनानै लाबाय, बे जोंनि थाखाय बिराद गिदिर खहा। बेखौ जों जनजाति सुरक्षा मन्सआ जुजिथाब जों जुजिबाय थादों, 10 बोसोर जों जुजिदों, बेखौ सुप्रिम कर्ट माने जों थांदों, जोंनि खुनु दिन जोंनि अलखद ट्राइबाव जोङो सिरि थायाखै। आरो बेल' नङा, गोबां ट्राइबाव ST certificate लानानै गुबुनफ्रा इलेकसन गेलेनाय, थांनाय 2014आव सालाखाथि समस्थिनिफ्राय माने नैबे माबा दास अरफा दास बे देरहालांबाय, बेबो गेलेनानै। दा बेफोर जिनिसा जोंनि थाखाय खोब खथिखारक, बे सार्टिफिकेटखौ जों होनो नाङा, जों बेखौ खावलायो। दा जों नुदों नै बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव 2019आव एडमिसन लानाय, 2019आव एडमिसन लानाय लिस्टफोर, दा बे गोबां माने नान ट्राइबेलफोर दङ। सोरबा सैत्र हाजरिका बे एडमिसन लादों 2019आव बड'लेण्ड इउनिभारसिटियाव, आरो नैबे लादों मामुनि सरनिया, बेबो लादों बड'लेण्ड इउनिभारसिटियाव एडमिसन लादों। आरो बिदिनो गोबां दङ, बेसेबां लादों नै नै नैबो नै दुवां बाग नैबे माबानि प्रियंका बरबरा बेबोसो लादों। दा गोबां लिस्ट दं जोंनाव बिदिनो लानाय। दा बेफोरखौ जोंनि ट्राइबेल संघआ मानो होबाय थादों, बेखौ बन्द' खालामनांगौ, जों रिकुवेस्ट खालामदों। आरो दिनै बेल' नङा, दिनै नैबेबो होनाय नै नैबे जों माने आरटि खालामनानै लानाय 2016आव आरोखि, नै बे माबानि आरोखि, बे बसन्त कुमार मेधि, बे मेधि मानसिनो सार्टिफिकेटखौ मानो होखो ट्राइबेल संघआ, बेखौ होनो नाङामोन, बेथ' ट्राइबेल नंथ्रा, बे बोरै मोनखो? दा बेबो इलेकसन गेलेबावदों मेधियाबो। दा बे माबानि बे 2016नि बे जों बेखौ आरटि खालामनानै लाबोनाय मेधि दं। आरो नै दिलिप कुमार सरनिया बेबो दङ, बेबो इलेकसन गेलेदों। ओमफ्राय लोगोसे सन्तोष मदाहि बेबो इलेकसन गेलेदों। ओमफ्राय सन्जु दास बेबो गेलेदों, बेहाबो ट्राइबेल सार्टिफिकेटआ ट्राइबेल संघ माबा होनाय, ट्राइबेल संघ होनाय। आरो नैबेबो नै भुपेन दास बेबो माने ट्राइबेल संघ होनाय आरो सार्टिफिकेटआ। दा गथिखे मानो बिदि होबाय थादों, बेखौ बन्द' खालामनांगौ। दा जों बिदि होबाय थायोब्ला बिसोर बिदिनो इलेकसन गेलेबाय थागोन। आरो नब' सरनिया जेरै नोङो MP जालांखांबाय, बिसोरो गोबां बिसोरो आरोबाव जोंनि सिटखौ सेर लागोन। आरो जे गोबां साख्रि बाख्रि बेसेबां मोनलांखो खिन्थु हिसाबा गैया। बेजों आं खावलायो ट्राइबेल संघआ जाहाथे माने गोरा जायो। दा आन्दलन खालामदों ओरैहाय 6 जनगस्थिखौ ST खालामनाङा होननानै बुंदों। दा खिन्थु फारसेथिं जुदि सार्टिफिकेट होबाय थायोब्ला बोरै जाखो बेलाय? जों बिदि नियायखौ बोरै मोननांगौ जाखो जोंलाय? दा बेखौथ' जों ट्राइबेल जौगा नोजोर होनांगोन ना बुंनांगोन। आरो थांनाय बादि जायनाखि BTC election, बे BTC इलेक्सनावबो गासै 9था समस्थियाव बे माने ट्राइबेल नङैफ्रा बे दास देखा चौधुरि बेफोरबायदि मानसियानो माने इलेक्सन गेलेबाय BTCआव। दा जोङो दुरुनारि सुरक्षा मन्थन जानानै जों गोख्रोङै गाबथादों, जों गोख्रोङै माने बेखौ अप'ज खालामदों आरो बिसोरनि सार्टिफिकेटखौ जों केन्सेल खालामनांगौ होननानै जों माने माबायाव जों लिरना होदों। दा ट्राइबेल संघआबो बेखौ जों दिनै माने मावनांगौ जों खावलायदों, सार्टिफिकेटआ जाहाथे माने नङै मानसिनाव गोलैया जों खावलायो। नंगौ क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघआ थांनाय BTC इलेक्सनाव बिसोरबो एसे माने अप'ज खालामदों, बेखौ जों मिथिगौ। खिन्थु नोंसोर फारसेथिं ओरै अप'ज खालामबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट माने ट्राइबेल संघआ, आरो फारसेथिं ओरै गुबुन माने ट्राइबेल आफादा ट्राइबेल माने संघ आफादा दिनै होबाय थाबाय सार्टिफिकेट, अब्लालाय माथो जाखो बिदिलाय? बिदिथ' जानाय नङाना। दा बेखायनो आं खावलायो जाहाथे माने बिसोरनि प्रतिबो जाहाथे माने ट्राइबेल संघआ गोख्रों जायो, जेरै खुनु नान ट्राइबेल सार्टिफिकेट मोना। आरो दुलाराय बर' फरायसाफ्रा जिहेथु ट्राइबेल संघजों दंगासिनो दं, दुलाराय बर' फरायसाफ्रा ट्राइबेल संघखौ बुंनो हानांगौ जाहाथे बिदि सार्टिफिकेट इसु खालामा। दा गोबां ट्राइबेल सार्टिफिकेट मोननानै दं, दा ट्राइबेल अलरेडि माने बिसोरो माने सरनायाफ्राथ' ट्राइबेलानो जाखाजोब्बाय बुंनो थाङोब्ला। दा बिसोरथ' दिनै डिमान्डखौ खालामाखिसै सरनाफ्रा, गावसोर ट्राइबेल लिस्टआव सोनांगौ होननानै बिसोरो डिमान्डखौ खालामाखिसै। आरो बिसोर 6 जनगस्थिनि गेजेरावबो ट्राइबेल जानायनि सरनाफ्रा गैया आरो मदाहिफ्राबो गैया। थारमाने जोंनि ट्राइबेल संघआ बेखौ माने ओरैनो सार्टिफिकेट होयै होयै फोजोबनो नागिरबाय नङा बिसोरनि जेंनाखौ। दा गिदिर समयसा। दा बिसोरनो थाफायो बे CCDआवनो माने सरनायाफोर मदाहिफोर बिसोरनो थाफायो, बिसोरो ओंखारफायो। दा ट्राइबेल संघआ जाहाथे बेफोरखौ मावा, ट्राइबेल नङै मानसिफोर जाहाथे सार्टिफिकेट होआ, बेयाव बिसोरनो रेस्ट्रेन्ट जायो। जों बेखौ जनजाति सुरक्षा मन्थननिफ्राय जों खावलायहरो। गोजोन्थों।